आजिखालि केमसिनो 20 थाखा होयो जोंनो 10 थाखाल' होयो माने जोंनि समाजा मा लामाजों थांगासिनो दं बेखौ नोंथांमोननि गेजेरावनो दय फैलामोन फैनानै थांबाय बिथांमोननावसो सोंनांसिगोन बेखौ मा जानानै दं सिस्टेमा माने बे मा बुस्थु होननानै आंनाव अनेक मानसिया सोंहरो कमेन्टआव नोंथांमोना मिथिनो लुगैयो नामा मा बुस्थु मिथिनो लुगैयो बड'लेण्ड रादाब मा निउस चेनेल दं जोंना बर' दा उमुक गामिनि उमुकनि हिन्जावा उमुकजों खारलांबाय साथाम फिसानि बिमा बा उमुक लंफदा उमुकखौ लाना खारबाय जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा होनलायगोन फरचुनाराव गाखोगोन गौहाटियाव थाहैगोन सिनेमा शुटिं लाहैगोन हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा लेंहरगोन दारागावआव लेंहरगोन आजिखालि केमसिनो 20 थाखा होयो जोंनो 10 थाखाल' होयो माने जोंनि समाजा मा लामाजों थांगासिनो दं बेखौ नोंथांमोननि गेजेरावनो दय फैलामोन फैनानै थांबाय बिथांमोननावसो सोंनांसिगोन बेखौ मा जानानै दं सिस्टेमा फुटबलाव लेंहरगोन दारागावआव लेंहरगोन आब' होनलायगोन ठिकादारफोरजों लोगो हमलायगोन बेनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार लालायलायगोन बङाइगावआव बेरायगोन गौहाटियाव थाहैगोन इक'लेण्डआव दुगैगोन अय हटेलाव थाहैगोन अय माने माखौ होनो मिथिगौ जानो हागौ जोंना बिमा माहारिफ्रा मिथिया सोरबा सोरबा आंनि बिखुनजो जानायफोर दं अय माने सेंग्रा सिख्ला सानैजों ज' थानो मोननाय हटेल हाबा जायागारा बेखौ होनो अय आंखौ गाज्रि मोननो नाङा समाजाव बेनो सोलिगासिनो दङ इक'लेण्डआव दुगैगोन अय हटेलाव थाहैगोन बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला केमसि बादि जा
आइफन लानो गोसोब्ला गेमसि बादि जा आं दाना मेथाइफोरखौ बारा खनसेनो खनलांबाय लायराय लायराय खनलांनो लुगैथार माने आं समाजनि बाथ्राखौ गोमहोला दाना दोननाय नेमखौ रावबो मानिला फिसाइ थोनो रोङै जादों जायगायावनो बमब्रायदों हिनजाव थोनो रोङै जादों नङा बड'लेण्ड रादाब मा निउस चेनेल दंग्रा बर' दा उमुक गामिनि उमुकनि हिनजावा उमुकजों खारलांबाय साथाम फिसानि बिमा बा उमुक लंफदा उमुकखौ लाना खारबाय होनबाबो बा आच्छा लंफदा माखौ होनो आंथ' बारा बुजियालै माखौ मानो गाज्रि मोननो हागौ नोंथांमोना नङा बाथ्रायाथ' बेनो ना नङा समाजनि बाथ्राखौ गोमहोला दाना दोननाय नेमखौ रावबो मानिला फिसाइ थोनो रोङै जादों जायगायावनो बमब्रायदों हिनजाव थोनो रोङै जादों गुवाहाटीयाव लांखारदों बेनिफ्राय एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा आदा आदा लायगोन फरचुनाराव गाखोगोन गुवाहाटीयाव थाहैगोन सिनेमा शुटिं लाहैगोन हटेलाव थाहैगोन माने बे मा बुस्थु होननानै आंनाव अनेक मानसिया सोंहरो कमेन्टआव नोंथांमोना मिथिनो लुगैयो नामा मा बुस्थु मिथिनो लुगैयो बिराद गाज्रि बुस्थु बे एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा फेमास जानो गोसोब्ला भाइराल जा हिर'इन जानोब्ला बदनाम जा आइफन लानो गोसोब्ला भाइराल जा थेंक इउ माने वाव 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 होनबा गेमसिजों लावदुमजों हेलिकप्टारनि उखुम सायाव गामसा गाननानै बिरलांबाय आरोखि थारमाने ओमफ्राय बड'लेण्डखौ ओरै बायबाय लालांबाय आरोखि माने जों बड'लेण्डआव थाला आगैमोन होननानै गेमसिजों लावदुमजों ओमफ्राय हेलिकप्टार सिङाव नङा उखुमावसो ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय माबायदि जागोन एसे फिल खालामलायनाय बिदि आरोखि वाव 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 बयबो फंफानांगौ ना माने हेलिकप्टार नङा फ्लाइटआव गेमसिजों लावदुमजों गेमसिया दख'ना गाननाय ओमफ्राय लावदुमा गामसा गाननाय ओमफ्राय वाव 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 वा थांबाय ओमफ्राय ओरै बायबाय लाङोबा आरोखि थाथ'दो बड'लेण्ड होननानै माने जोंखौ ओरै गाहाय नाहरो आरोखि 1 2 3 4 भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।